नै ना लायग्राफ्रा ज'नो हे गाइस खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनो फिन मोनसे गोदान भिडिअ बरायनो बावहरबाय लोगोफोर नै जों दिनै आरो फिन खेनसे ना लायनो नागिरदों आरो न'नि गोजा आब' गुमै फंबायफोर ओमफ्राय नानि दङ नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनोब्ला जोबजासिम नायलांदो ना लायनो थांनो नागिरदों जोंहा लांखाराव दाख्लै खेनसे लायखांबाय आरो दिनैबो खेनसे लायनो नागिरबोदों लंपेन्ट गुदुंखौनो गाननानै फैबाय नानिना लंपेन्ट गुदुंखौनो गाननानै फैबाय हा गोजांदों सैमायाबो मानैबो फैफाजोब्बाय मा बाजानो लुबैथायो Mama jam lagi banyak banyak. Bahan hayanya. Nokor moनसेनो फैजोबखाबाय आरो. Người trên cô lấy được chung. Ai nào 학부모 보줄게. 뭐는? 치카 부동은 좋으나야. 아이고, 그래서 치카가 한 동만. 치카. 나 큰다 오네. 큰 맛이야. 니 여기 고랑새. 네, 나 납사. 네 고랑새. 아이고, 치카도. Anh bạn em ba về lấy. ये लोग कहाँ से आते हैं? Dùng mày thấy mà ai gì bữa này là nghe. Anh bạn này lẹ. À cái thay. Miếng bấy liang. फैगलायलायबाय साम' सौदों दा ना हाबबाय खोनो Thắng nào đâu đấy. ए बरिया ना हाबफैबाय एबारबा हले आयै ओरैजाय फैदों Bicara apa sih masa? थैनो आं बाद्रायखा Ini बिराद nama नांबाय itu kan suka. Dia माने ना लांफैग्रायानो आं गाफुलेलैसो होनो lắm họ mất không người. Đầu giờ cái đàn đang thay, nào cũng không phải thấy à. Tapi lah, dah hai barnya. Macam macam.
अन्थाइखौनो अन्थाइयानो जा गोरा आंथ' अन्थाइखौनो दोरोद होनो हाया बांसिन हाबावगौमोन ने खबायासो बेसेबा गिदिर फवासेयानो जागोन ना जायाथाय दाबो गायदो नों नै थेंगोना हाबाय आब' थेंगोना इसे आदा खिजायो बे खि जायो सुनो आदा खिजायालै इयो माबा खिजाया नायानो हाबा हनै सोनाया बालायलांबायसैलै आंनालाय सोरबा ना गुरनो सानो फैबावबायसो हरै साबो जाफा दाफि दंलाबायो नै ना गुरगासिनो इथिंबो माबा गाहाम हाबोदां ने नांबोदों आंनि फैना गस्लासो बुरजामोन बेयाव दुगैनोनो दावराव जागासिनो आरो बिसोरो एकदमबारे माथो मानसिफोर नुलाय गोरलै बायदि दासो दैयानो ओरैबायदि मोजां सोर बानायगासिनो आं बानायनो जाबाय मानसियानो मानसि दैयाव खुसि मोनदों माखौबा बिसोर दुगैबाय थादोंसै आं थांग्रोनोसै आं नेनो बाबाय बिसोरखौ आं दैयाव दुगैलाबायनो बायो आरोना हनै नाया आं थांग्रोनोसैसो थांग्रोनोसै आं नेनो बाबाय बिराद मानसि जाय दैयाव जिर'नानो गैया आरोना ना लांफैनायफ्रा जोंबो दिनै खेनसे लांफैबावबाय